आसा नोंथाङा बबेयाव फैदों होनदोंमोनलाय? एसे क्लास दंमोन गथ'फोरनि आनजादाबो खाथिसै बेनिखायनो क्लासखौबो नागारनो हाया। आच्छा दे लोंदो नोंथां। आच्छा नोंथां, जोंनि थासारिया सानफ्रामबो गाज्रि सायाव गाज्रि जालांगासिनो दङ। ओंखायनो नोंथाङा पावारखौ एसे बाहायनानै स्टेप लायाब्ला गोजोन आरो जौगानाय फैनाय नङा। बे नोंथांनि सायावनोसै। बेनि थाखाय नोंथाङा जेबो टेनसन लानो नाङा। बे ओनसोलनि जेसेबां गाज्रि आबहावा, जेसेबां गाज्रि थासारि, आं बेफोरखौ सुस्रांनो थाखाय नाजाबाय थागोन। थेंक इउ नोंथां। आरो बे खामानिखौ मावनो थांनायाव नोंथांमोननि अराय समाव हेफाजाब नांगोन। जागोन नोंथां। जों अराय नोंथांमोनजोंनो थागोन। हेफाजाबनि थाखाय जिंगा दासि नोंथाङा मावलांदोल'। जागोन। जों खौसे जुजिलांनि। मन्जु, ओइ मन्जु। आरे निसा, दिनै फैफेरा हरखाब जोंनि न'आव माबाफोर खामानि दंमोन नामा? औ मन्जु, बै सानखालि जों हस्पिटालनि लांगोनायाव सासे सेंग्राखौ नुजेनदोंमोन दि। मैया आरोबाव आं बिखौ खेबसे लोगो मोनबावदों। बा मालाय बबेयाव आरो माबोरै? आदाजों आं बाजाराव थांनाय समावनो। नोंगौ नामा? मन्जु, नाथाय बियो आदानि लोगोसो आरो बिनि मुङा नील। दासो बाथ्राखौ मिन्थिबाय आङो, बेनिखायनो नोंखौ जोबोर खुसि नुदों। नों आंनो मोनसे खामानि मावना होनो हागोन ना? मिन्थिखाबाय आङो, नों बेखौ लोगो हमनो नागिरदों नङासै? आं दायोहाय बिखौ 4 बाजियाव पार्कनि लांगोनायाव नेनानै थाहैगोन। जागोन दे बिदिब्ला, आं बिखौ दानो थांना खिन्थाहैनोसै। दे बिदिब्ला थाथ'दो, आं थांसै। दे थां। आदा नील। औ मन्जु। आं नोंखौनो नागिरगासिनो दंमोन। माबाफोर गोनां खामानि दंमोन नामा? औ, निसाया नोंजों माबा गोनांथार खोथा रायज्लायनो। बिलाय बबावथो दं? बै पार्कनि लांगोनायाव नेगासिनो दङ। दे होनबा नों थां हा, आं होनबा बिखौ लोगो हमहैनि। दे थांदो। ओइ, नोंसोर थादो हा। निसा। औ नील, आंलाय नोंखौ फैलासो नंदोंमोन। एसे सिगाङावसो नोंनि लोगोआ नों लिंबोनाय खौरांखौ आंनो होदोंमोन आरो आं खौरां मोननाय लोगो लोगोनो नोंखौ बेयाव लोगो हमनो फैबाय। आंखौ मानो लेंहरदोंमोन? थुदो बहाबा जिरायना रायज्लायहैनि। थौ। नील, आं जात्राखौ बुंगोन, नों गाज्रि मोनाथ'? निसा, बेबायदि मानो सानो? आंनि गोसोआ बेबायदि जेबो गैया। नील, आंनि गोसोआव नोंनि थाखाय जेसेबां मोजां मोननाय दं बियो थार आरो सैथो। निसा, नोंनि बे सैथोखौ समाजनि सिगाङाव गनायनानै लानो हागोन ना? औ, मानो हाया जानो। आं नोंखौ मोजां मोनो नील। रियेलि, आइ लाभ इउ। निसा, आं दिनै फोरमान मोनबाय नों आंखौ मोजांल' मोना, गोरबोजोंबो हास्थायो। आंहाबो नोंनि सायाव फोथायनाय फैबाय नील। नोंबो आंखौ गोसोजोंल' नङा, जिउयै माहामैनो हास्थायो। औ निसा, माय डार्लिं। आइ लाभ इउ नील।
मोनबाय आं नोंखौ गोसो थोबाय अ सना फै नों आंनि सेराव फै नों आंनि सेराव नोंथ' खोनायाखै आंनि गोरबोनि राव नोंथ' मिथियाखै आंनि हास्थायनायखौ आंबो दि नोंखौनो बेसेबां मोजां मोनो आंबो दि नोंखौनो बेसेबां मोजां मोनो गोसोनि अरनाव नोंखौ साजायनानै समाय होगोन गोसो दरखङाव गोसोनि अरनाव बिबार जानानै समाय होगोन नोंनि लांगोनाखौ अरसे आं नोंखौ मोजां मोनबाय अ सना आं नोंखौ गोसो थोबाय फैया मानो नों अ सना दाथासै नों आंनि गोजाना दङ आं नोंजोंनो गोरबोसे जानानै नोंनिनो अननाय लानानै दङ आं नोंजोंनो गोरबोसे जानानै नोंनिनो अननाय लानानै नोंखौनो मोजां मोननानै नोंखौनो मोजां मोननानै जोंहाथ' दिनै आलासि फैखाया अमा बेदरजों तेज भल संनानै बेसेबा गोथाव अ न'आव सोरबा दङ ना दङ आदसा जोंहा निसपुत्र बाबा न' दं नामा दङ फै हामबाय दे होनबालाय फै जिरायदो दे जागोन दे जिराय आफा आलासि फैदों नोंखौ लोगो हमनो प्रफेसर नोंथां ओइ खुलुमबाय निसपुत्र साहाब जिराय जागोन
आदसा प्रफेसर नोंथां दिनै हरखाब जोंनि न'आव माबाफोर गोनांथार खामानि दंमोन नामा? गोनां माने गोनाङानो दे नोंथां। गाबोन आंनि फिसाजो रैसुमिनि बार्थडे ना, बेनिखायनो नोंथांखौ इनभाइट खालामनो फैनाय जाबाय। बाथ्राया बिदिसो दे बिदिब्ला। मिस खालामनो मोननाय नङा नोंथां, थांथारनांगोन। नैबे आंनि फिसाला उन्दै निजोम। खुलुमबाय आदै। जागोन दा मा थाखोआव फरायो? आं 12 क्लासाव फरायो आदै। दे मोजां फरायबाय थादे। नोंथां नैबे आंनि फिसाला सोमखोर। खुलुमबाय आदै। जागोन। आरोबाव सासे फिसाजो दंबावो, बिबो हस्टेलाव दंहैयो बरमायाव। मा फरायगासिनो दा? आङो बिएससि फाइनाल होदोंमोन आदै। मा कलेजाव? बरमा कलेजावहाय। बरमा कलेज? औ। आदसा बेयावथ' आंनि फिसाजो रैसुमियाबो फरायो। नोंसोर सिनायलायो नामा? आङो रैसुमै गैयाथ' सिनाया। नुदों बेखौ सिनायफ्लाङाखैनोदां, सिनायगोन निस्सय। आदसा नोंथां गोबाव खालामला नामा? र' सा लोंला नोंथां। नांलिया नोंथां, बेसे लोंबावनो। दिनैसो गोदान फैदों। जेबो नङा। सा लोंजायोमोन? नाङा उनाव सम दंबावो, लोगो मोनलायगोन जोङो। बेखौल' मिस खालामनाङा नोंथां, थिग दं? थांथारगोन सियर। दे नोंथां। दे। थादो होनबा? औ दे। थादो आदै। दे थां सोमखोर, रैसुमै आब'नि बार्थडेआव थांथारनांगोन दे हले। थांथारगोन दे। हेलौ इन्सपेक्टर साहब, वेलकाम। थेंक इउ, सेम टु इउ। हामबाय नोंथां। बे आंनि फिसाजो निसा। हेलौ। आरो बे आंनि फिसाला सोमखोरा। खुलुमबाय। गोजोन्थों। थेंक इउ। हेपि बार्थडे टु इउ। बेनो आंनि फिसाजो रैसुमिया। हाय। दे बिदिब्ला आइ जागायना होदो नामा? दानिया नोंथांमोना बयबो जिरायदो। बार्थडेनि इन्जय खालामलायनोसै नङा होनबा? जागोन दे। होमबा आलासि नोंथांमोना दसे जिरायदो। हनैहाय फाग्लि, सोमखोरा नोंखौ नागिरगासिनो दं। थोद फाग्लि, लोगो हमहैदो। दे बिदिब्ला नोंसोर थाथ' दे। दे बिदिब्ला थाथ'लायदो। थांनोसै होनब्ला। हाय। हाय। आं सोमखोर। हेपि बार्थडे टु इउ। थेंक इउ। फै जिरायहैनि। जागोन दे।
न'आव सोरबा दं नामा? सोर? नै आं पस्टमेन लाइजाम नोंनि मुङाव लाइजाम फैदों नै गांसे अ जिरायथ'दो दसे नोंथां नांथ'ला नांथ'ला नै लाइजाम दंबावो राननांगौ ना थिगानो दे थाथ'दो दे